द'जिद'थि जोनोम सान बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 74नि बे गेलेग्रा फोथाराव फरायसा सानखौ फालिनाय जादों आरो बेयाव जोङो गाजा गोमजायै दिनै सानसेनि हाबाफारिजों फालिदों। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सारा आसामावनो एबा जि जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफाद दङ बेफोर जायगाफोराव दिनैनि बे सानखौ फरायसा सान हिसाबै फालिबोनाय जादों आरो बेयाव जोङो गलाघाट जिल्ला हिसाबै बे फरायसा सानाव गोबां माखासे बाथ्राफोरखौ लानानै जोङो सावरायदों जे बर'नि थामोनथाखौ लानानै आरो बर'नि इयुन जि जौगानाय दुलाराय बुहुमावनो बर' माहारिखौ गेरेमसा बर' माहारि जि दाफुंनायनि जि खामानि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ सानस्रिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जिबायदि खामानि मावलांगासिनो दङ दा बेयाव जोङो गलाघाट जिल्ला हिसाबैबो बेयाव थानाय जोंनि बर'फोरखौ जोङो खौसेयै आरो बायदि बिथिङाव मोनफ्रोमबो बिथिङाव फारफ्रोमबो बिथिङाव जोङो बोरै जौगालांहोनो हायो बेखौ जोङो नाजानाय जादों। रांखान्थि बिथिङावनो जा राजखान्थि बिथिङावनो जा सोलोंथाइ बिथिङावनो जा जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो गोबांखो खामानि जोङो मावलांगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि आरो नोजोर बेयाव थां माव जौगा आरो सोलोंथाइखौ लानानै स्किल डेभेलपमेन्ट एन्ड क्वालिटि इडुकेसननि सायावबो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोबांखा हाबाफारि लादों आरो बे लेखायैनो फरायसाफोरजों जोङो सावरायदों। गामियाव थांनानै जोङो गार्जेनफोरजों सावरायनाय जादों, फोरोंगिरिफोरजों सावरायनाय जादों आरो गोबांखो माखासे जेंना जेंसि थानो हागौ सोलोंथाइ बिथिङाव। दा बेफोर जेंनाफोरखौ जोङो सरकारजों सावरायनानै थाबैनो जोङो सुस्रांनायनि जे राहा लामा बेखौ जोङो दाबि खालामनाय जागोन आरो जाथिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै जेरैबायदि जोङो खामानि मावलांनांगौ बेखौ जोङो इयुनावबो मावलांबाय थागोन आरो दिनैनि बे थासारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खामानि मावनाय एबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ सानस्रिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि खामानि मावबोदों दा बेखौ जोङो मालाबाबो बिन्दुसेबो दोरोदनानै जोङो बे सानथौ सानस्रिनि बेरेखायै जों खामानि मावा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सानथौ सानस्रि बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा इयुननि समाव जोङो हाबा मावलांगोन आरो हारि जौगानायनि थाखाय गेरेमसा बर' माहारि दाफुंनायनि जे खामानि बेखौ जोङो मावलांबाय थागोन। दिनै रंजालि नोगोर जयन्तीपुराव गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 66थि जोनोम सान एबा फरायसा सानखौ जों जोबोद गाजा गोमजायै बाहाय फालिदों। सानसेनि मेहेरगोनां रंगिना संगिना हाबाफारि लानानै जों दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जोंनि रंजालि नोगोर जयन्तीपुराव जों बे सानखौ दिनै फालिदों। गोबां आलासि जोंनि नैबे दिनै फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। गोबां दल संगठननि गोबां आफाद जोंनि ओनसोलनि दिनैनि नैबे जोंनि फरायसा सान फालिनायाव बाहागो लाफैदों। गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों जोंनि बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां मावफुं सोद्रोमा मुसि प्रदीप सरगयारि बिथाङा बाहागो लाफैदों आरो बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैदों जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां बोसोनगिरि मुस्रि सिमां बसुमतारी बिथाङा आरो गोबां गोबां हाबाफारि जों बे फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै जों लादों। बुलुर बादायलायनाय जोंनि गासैबो दख'राफोरनि गेजेराव जों मोनसे बुलुर बादायलायनाय बाहाय लादों दिनै। लोगोसे हारिमु दिन्थिफुंनाय जोंनि गासैबो दख'राफोरा दिनै बाहाय जोंनि हारिमु हान्जा लाना फैदों आरो जोंनि जिल्ला एबसुआबो बाहाय गोबां हारिमु हान्जाखौ दिनै बाहाय हांख्रायहरदों आरो बेनि थाखायनो मोनसे जोबोद मेहेरगोनां मोनसे रंजाथाव मोनसे रंगिना संगिना दिनै जों बाहाय फरायसा सानखौ जों दिनै बाहाय गलाघाट जिल्ला एबसुआ खुंनो हादों। गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि 1986 मायथाइयाव रौतायाव जानाय 18थि बोसोरसालिया जथुम्मायाव
जाय बिथाङा 80 नाम्बारनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मोनदोंमोन। बिथां जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै 66थि थैनाय सान 1952 मायथाइनि 31 मार्च खालि बिथाङा दतमा थुलुंगाफुरिनि बरागारि गामियाव दिनैनि सानावनो जोनोम जादोंमोन आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै 1987 निफ्राय 90 मायथाइसिम खम समनि गेजेरावनो बिथाङा बर' हारिखौ बुहुमाव मिथिहोनायनि बेलायाव बर' हारिखौ खौसे बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायाव जिखिनि लामा दिन्थिदोंमोन बेखौ जों जेब्लायबो गोसोखांनो नांगोन आरो बिथांनि बे खम समनि गेजेरजों बर' हारिनो जिखिनि मावलांबाय बेनि थाखायनो बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि थैनाय समाव बिथांखौ बर'नि बिमुं होनाय लोगोसे बिथांनि जोनोम सान 31 मार्चखौ दिनै फरायसा सान हिसाबै लानाय जादों। बे बर' फरायसा साना बर'नि गेजेराव थायालासेनो जोंनि आसाम हादर नाङैनो जाहाथे फरायसा सान हिसाबै मोनसे समाव गनायथि मोनहैयो बेनि थाखाय आं मिजिंथियो आरो बिथांनि मुं बुङोब्लानो जोंनि मोनसे थुलुंगाखांनाय मोनो जोंनि मोनसे खौसे बा मोनसे बिथांनि मुङानो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे फुंखा जानानै थाबाय। बिथांनि गेजेरजोंनो दिनै जोंनो बिथाङा दिन्थिलांखानाय जिथु मावनांगौ खामानि आसाम समाजखौ असमिया समाजखौ शंकरदेबा जेरैबायदि मोनफ्रोमबो खामानिखौनो मावलांना दोनखालांदोंमोन जोंनि महात्मा गान्धी मोना बा जोंनि संबिजिर बानायनाय बि.आर. आम्बेडकार मोना जेरैबायदि भारतनि संबिजिरखौ बानायलांजोबदोंमोन जोंनि बर' हारिनि जौगानायनि थाखाय बर' हारिनिखौ बुहुमाव दाहैनायनि थाखाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो गोबांखिनिखौ मावलांबाय। जों दा बिथांनि सिमांखौ जों साफा मावथि हिसाबै मोगथां महर होनांगौ। दिनै गलाघाट जिल्ला एबसुआ रंजालि नगर जयन्तीपुराव बिथांनि जोनोम सानखौ बर' फरायसा सान हिसाबै खुंनायाव आङो सासे बुंथिगिरि महरै बा आलासि महरै बाहागो लानो मोननानै गावखौनो गोजोननाय मोनदों आरो उननि समफोराव जाहाथे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जोंखौ अराय सम बोर सारस्रि हरो जों बिथांनि सानस्रिफोरखौ मावफुंजोबनो थाखाय आं बेखौनो मिजिंथिबाय।